फाग्लि गोसथोनाय थाखानानै मा सिन्था खालामदोंहाय? आंबो गोसथोनाय थारसिगौहाय। खोन्थाहाय फाग्लि, गोसोबा माबायदि मोनो? प्रेमहाय, मोनब्लाबो दुखु, नुवाब्लाबो उसुखुथु। माबाहाय, मेरा होने वालाया गोबावब्ला फन हरनो थिनदोंमोन। फाग्लिहाय, बाराद्राय थुमथुम लाथुमब्ला बेरफुगोनबो। थ' फिसुआव फन हैनोसै। थ' फैद'। हेल', नों सोर बुंदों? माबा, आंनो रेन्टआवखौ नांगौमोन। आदाखौ? औ, अन्नानै एसे खोन्थाहरनाय। नों सोरमोनलाय? माबा, आंखौ जुलि होनो। ए बाजै? सोरनि फन? नोंनि फना दा बाजै जुलिनि। सोर जामि? हेलौ। दिल तो पागल है। नों माब्ला फैयो? प्लिज जुलि, बागान नायनो गाबोन मन्थ्रि फैगोन। नै दा आं ओंखारबायसो। नोंबो गाबोन फै दे। गाबोननो? नै लोगोफ्राबो नोंखौ नायनो लुगैदोंमोननो। सम मोनोब्ला बेसेबां नायै नायबाय थाथों। दिनै दोनथ'बाय दे, समनि जोबोद आंखाल। दे।